APDCL welcome. APDCL welcome. Porbojora जानो थांनाय APDCL welcome. Porbojora long live. जोंनि Porbojaraयाव उसुथुनि होफैनाय माखासे सुबुंफोरा साबधान। बिथांमोना जोंनि जायगायाव फैनानै बायदिसिना उसुथुनि होनायनिफ्राय हुसियार। Porbojora long live. APDCL welcome. APDCL welcome. जोंनो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ जोंनो नांगौ जोंनि Porbojaraनि गेजेरावनो जानांगौ फाग्लिजरायावनो जानांगौ अथवा जोंनि Porbojaraनि गेजेरावनो जानांगौ आरो जायोबानो जोंनि लाब गोजोन्थों गिबियावनो रादाबगिरि फंबायमोननि सिमांनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय दिनैनि बे जुथुमनाया जे Porbojaraनि गेजेराव मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट जानो थांगासिनो दं बेखौ नाथाय जोंनि Porbojaraनि बासिग्रा नाङा होननानै बुंनो सानदों नाथाय दानि जुगाव पावारनि जे इन्डास्ट्रिनि जे गोनांथि दं बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोनथिनांगौ जोंनि गथ' गथायखौ सुजुग सुबिदा होनो थाखाय बेफोरबायदि इन्डास्ट्रि नङाब्ला जोङो थांनानै थानायाव गोबां गोरोन्थि जागोन आरो बेफोरबायदि इन्डास्ट्रि जायोब्ला जोंनि ओनसोलफ्रा डेभेलप जागोन जोंनि गथ' गथायफ्रा गोजान जायगायाव थांनाय नङा आरो बिथांमोना बाहायनो मावनानै मोनजानो हागोन बा जोंनि जेनेरेशना साबसिननिफ्राय हामसिन सुबिदाखौ मोननो हागोन होननानै आं सानो दा Porbojaraनि जे रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना बेफोरखौ गोरोन्थि साननाङा जे बिथांमोननि हाया एसेबो थाङाखै होननानै जों बेखौ खोनानो मोनदों जे जिखिनि फरेस्ट ओनसोल दङ बेजोंनो पावार प्रजेक्टखौ गायसननाय जागोन होननानै जों मिथिनो मोनदों दा बिथांमोना जुदि गावसिनि हाया गोग्लैयाबा बिथांमोना जाहाथे गुबुन जायगानि बा राजनितिकनि दोहौआव गोग्लैनानै बिथांमोनजों लोगो लाफानानै जे मोनसे मोजां इन्डास्ट्रि प्रजेक्टखौ बादा होनाया मोजां जाया होननानै आं सानो बिथांमोना जाहाथे सापर्ट होनानै बेबायदि इन्डास्ट्रियेल बा इन्डास्ट्रिखौ बा पावार प्रजेक्टखौ गायसननानै गाव गावनि गथ' गथायनि इयुन जे सिमांखौ मारै जाफुंहोनो हागोन हाया बेखौ नायनांगोन आरो ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ नायनांगोन दानि जुगा टेक्न'लजिनि जुग जे बे टेक्न'लजिनि जुगाव पावारखौ नांथारगौ आरो बे पावारनि गोनांथिया बयहाबो दङ आरो आं बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं बुङो जे बेबायदि मोनसे पावार प्रजेक्ट मोजां फैनायखौ बिथांमोना जाहाथे बाहाथा होआ आरो गोजान जायगानिफ्राय फैनानै जोंनि ओनसोलनि जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ जाहाथे उसुथिनि होनानै बे जोंनि मोनसे मोजां सुबिदाखौ जाहाथे बनसुथि खालामा होननानै आङो बिथांमोनखौ बुंहरनो सानो बिथांमोना जाहाथे जोंनि जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ खैसाराव खोख्लैया आं बेखिनिखौ खावलायो आरो जिखिनि पावार प्रजेक्ट फैदों बेखौ थाबैनो थाब आजावनानै मोजाङै मोजां बेनि जाफुंनायखौ आं हास्थायो बेखिनि बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।